फेसबुकफोराव गोबां भिडिअ भाइरेल जागासिनो दं लोगोफोर। दिनै जों माखासे भाइरेल भिडिअखौनो नायगोन। दिनै जों भिडिअ बानायगोन, जेबो भिडिअ बानाया। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। दासान्दि भिडिअ बानायनो समय मोनाखैमोन, माखासे खामानि दंमोन, कालि फुजानि माखासे खामानि, माखासे थांलाय फैलाय, बेबायदिनो आं बे सेकेन्ड चेनेलाव भिडिअ बानायनो मोनाखैमोन। अब्ला जों दिनै भिडिअ बानायगोन, माखासे भिडिअ बानायगोन जोङो कालि फुजानि सायाव। कालि फुजायाव माखासे मानसिफोरा, जोंनि बे बर' हारिनि माखासे मानसिफोरा बमा गावदों आरो बमा गावनायाव माखासे जाथायफोर जादों, बेखौनो जों नायगोन। आरो लोगोसे दासान्दि जोंनि बे बर'फोरनि दिनै जादों दे, बेयो दिनैनिफ्राय मैया जादों, मैयानिफ्राय दिनै जादों। फेसबुकनि गेजेराव बि बयस आरो जेनिया ब्रह्म बिथांमोननि सायाव मोनसे भाइरेल भिडिअ ओंखारगासिनो दङ। भाइरेल भिडिअ माने मा? मोजांनि सायाव भाइरेल, माने जेनेबा बे सानजों केन्डेल लाइट लगायनाय, ओरै गोजौआव बिरहोनाय माखासे, आरो बेखौ माखासेफोरा गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड होननानै माखासेफोरा लिरनानै होदों। नाथाय बिसोरनि साननि गेजेराव मा रिलेसन दं जों बेखौ मिथिया, जों जेबो गुमुर मोनाखै। जायखिजाया बिसोर मोनसे भिडिअ बानायदोंमोन, जेनिया ब्रह्मनियाव नायबानो जाबाय। मोननै मोनथाम भिडिअ होखादों बिथाङा गावनि चेनेलाव। दा जों बेनि सायाव जेबो कमेन्ट खालामनो गोसो गैया बा बुंनो गोसो गैया। जायखिजाया जों भिडिअखौ नायगोन। अब्ला नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नायबानो जाबाय, आंबो नैबे नायगोन। अब्ला जों गिबियावनो माखासे बमा गावनायखौ नायग्रोगोन। माखासे जोंनि बर' आइजोफोरा माबायदि बमा गावदों। आइजो माने सिख्लाफोरखौनो होनजासिगोन, आइजोथ' बुंजाला। भिडिअ थांखो डाउनलड खालामनाय भिडिअ थांखो, माथो स्क्रिनशट खालामनायासो थाबाय। नै अब्ला नोंथाङा नायबाय थादों नैबेहाय, आंबो नैबे नायनि। बे मोनसेया जोबथ'लायबाय। अब्ला जों गुबुन मोनसेखौ नायलायनोसैलाय। दायो जोङो बि बयस आरो जेनियानिखौ नायनोसै। दासान्दि भाइरेल जागासिनो दङ। भाइरेल माने भाइरेल नङा दिसुन, मोजांनि भाइरेल। मिउजिकआ गुबुनसो, नाथाय मिउजिकखौ सोलायनानै होगोन, मानोना बे मिउजिकआ कपिराइट क्लेम फैनो हागौ इउटुबनि गेजेराव, मानोना हिन्दी संसो जाहैबाय बेयो। दा बेनिखायनो आं बेनि मिउजिकखौ सोलायनानै होगोन। आरो खनसे नायबावनि, दसेनो जोब्बाय, 13 सेकेन्डल'। बिथांमोना दिवालीखौ खौसे रंजालायदों। आरो मोनसे दंबावो नै, बेबो जेनियामोननि, जेनिया आरो बि बयस बिथांमोननि। बे जाबाय 15 सेकेन्ड, नायबानो जाबाय नै। बे जाबाय केन्डेल लाइट बिरहोनाय, लेम्प लाइट ना केन्डेल लाइट होनो बेखौ, बेबायदि बिरहोदों आरो जोबोर मोजां। अब्ला जों दा नायगोन नैबेखौ, जेबा क्रेजि बल होननाय फेसबुक पेज, बेनि सायावबो जों नायगोन। माखासे नै बि बयसनि सायावनो बखिदों। खोनानो मोन्दों दि बि बयस आरो जेनिया ब्रह्मनि इउटुब चेनेलखौ गोबां मानसियानो बिसोर सानैजोंनि रिल्सखौ नुनानै दुखु मोननानै आनसाबस्क्राइब खालामबाय होननानै। नंमारगौ नामा खोथाया? अब्ला लोगोफोर माखासे भिडिअ बेखिनियानोमोन। आं दा बेनि सायाव जेबो बुंनो गोसो गैया। जायखिजाया बि बयस आरो जेनिया बिथांमोनखौ जोबोर समायदों भिडिअनि गेजेराव। बिथांमोना माखासे भिडिअ बानायदोंबो जानो हागौ बि बयसनि चेनेलाव, बेखौ जों दा बुंनो हाथ'वाखै, मानोना बिथाङा दाबो जेबो आपडेट होआखै। जेब्ला आपडेट होगोन आरो जेब्ला भिडिअ लाबोगोन नोंथांमोना नुखागोनानो। आरो बिथांमोनखौ गोबां मानसिफ्रानो रिलेसनशिपआव होना दोनदों। सोरबा सोरबा नायबानो जाबाय फेसबुक पेजाव, फेसबुकफोराव होदों सोरबा सोरबा। बेखौ आं नोंथांमोन देखायगासिनो दं स्क्रिनाव, बेबायदि होनानै होदों। नाथाय बिसोरनि पेजाव नायोबाथाय बेबायदि जेबो नुवाखै, आरो बेबायदि जेबो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डनि जेबो स्टेटास होनाय नुवाखै। जायखिजाया बे मोनसे दिवालीनि सायाव मोनसे रंजानाय भिडिअ, बिथांमोना मोनसे भिडिअ लाबोदों जानो हागौ, बेनि थाखायसो बेखौ बानायदों जानो हागौ। दा जियानो जा, माखासेफोरा बेखौ बुंखासिगोन। जायखिजाया सानजों समायलायदों, जों बेखौ बुंनो थाङा जे बिथाङा बिथांनि गार्लफ्रेन्ड, बेखौ जों बुंनो थाङा, मानोना बिथाङा दासिमबो जेबो क्लियार खालामनानै होआखै, बा जों जेबो गुमुर मोनाखै। अब्ला लोगोफोर नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो? जुदि माबा मोनसे बुंनो सानोबा नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायबानो जाबाय। कमेन्ट बक्सआ नोंथांमोननिखा। गोजोन्थों, एसेनोसै, जय बर' हारिनि। खोनानो मोन्दों दि बि बयस आरो जेनिया ब्रह्मनि इउटुब चेनेलखौ गोबां मानसियानो बिसोर सानैजोंनि रिल्सखौ नुनानै दुखु मोननानै आनसाबस्क्राइब खालामबाय होननानै। नंमारगौ नामा खोथाया?